ओमफ्राय मा आं बानानै दोनहैनांगौ जाहैबाय नामा नोंखौ बानानै दोनहैनो होआखैहाय मा आङो बिफा आं नोंनियाव फैसासो बिफैदों खुस्रा दङबा हरलाय 10 थाखा 20 थाखासो नोंसोर बिमा फिसा सानैया मा मोनखो हो आंखौ मा मोनखो फुंनि उन्दुनाय सिखारनायनिफ्राय नोंसोर फैसानि अनगा नोंसोर जेबो बिनो रोंला नामा बिमा फिसा सानैया आयु बिफा फुंनि सोरांनायनिफ्राय नोंनावलाय मालाथो फैसा जाबाय थाखो दासो खनसे बिदों फिसालाया स्कुलाव थांनो नागिरदों हा फिसाला स्कुलाव थांनो नागिरनायाव 10 थाखा 20 थाखा मेथाइ जानो आन्था फैसा बिनायखौनो बेबायदि रागा जोंनांगौ जाबाय आरो नोङो हराबा हरा बुंना मोजाङै बुं मानिगोन ना फिसालायाबो मानिगोन बेबायदि रागा जोंबाल' जायो आंनियावनो दङ फैसाया नाथाय आंनियाव 500 गोजा खुस्रा गैया बेनिखायनोसो नोंनियाव बिदोंमोन दा हरा होनोब्ला हरा होनना बुंबानो जाबाय दा मोजां मानोथो बेफोरबायदि रागा जोंनांगौ जाखो दंफां बिलाइ नाङो दंफां बिलाइ जांख्रिबानो मोनो आंनियाव जांख्रिबानो मोनो फैसानि मा जागासिनो आंनि खर'आ नोंसोरनि सब समाय फैसा नाङा दे नाङा गैयाब्ला गैया मोजाङैनो बुंबानो जायो सब समाय माबा मोनसे खोथा सोंबाथाय खालि रागा गैयाब्ला गैया मोजां बुंबाबो जायोना आं मानिगोन आं हरगोन ना माबा मोनसे खालामनानै फिसालानि थाइसे थाइनै मेथाइ जानो बिनायखौबो बेफोरबायदि रागा जाबाय थायोब्ला देनांलाय बोराय जाब्ला फिसालाजोंलाय माबायदि नायजागोन नोंलाय फिसालानाव देनां मावनो दांनो हायाब्ला माबायदि सा लोंहैनो 10 थाखा हरलायनानै माबायदि बिगोन नोंलाय दानो नों जुदि फिसालानो होबा नों देनां फिसालानिफ्राय मोनगोनखाय फिसालानो गियान होआखै नोङो फिसालाखौ फोरोंनासो लादों भबिष्यतनि थाखाय नों देनां खालामजानो थाखाय फिसालानो नों फोरोंनासो लादों फैसानि अनगा जेबो मिथिरोङा साला फैसानिनो मा जागासिनो आंनि खर'आ फैसा नांगौ नोंसोर सानफ्रोमबो आयै बेगा लाना फैदो थांनोसै आं सम जाबाय नो आफा बेगा लानानै गोख्रै थांदो गोबावसो जालायलांबाय मोनहैनायसो नंला दे स्कुलखौनो थांदो थां आफा थां गोख्रै थांदो ओमफ्राय आयै मेथाइ जानो फैसा होला गैयाहाय आफा दिनै आंनियाव फैसा खुस्रायानो गैया दे दिनै आन्था जानो नांला दे गाबोन हरसिगोन आं थां आफा थां दिनै फैसायानो खुस्रायानो गैया थाबाथ' हरखायो माथो नोंनो नों बिलायनोनो नाङा थु आयै आं फैसा गैयाबा थांनो बायोलै गासैबो मेथाइ जायो आं हारसिं नायख्ल'ख्ल' थानांगौ आरो देहाय आफा सानफ्रोमबोलाय आरो नोंनो बहाथो हरबाय थानो हानो मालाबा फैसा थायो मालाबा गैया आरो थाबाथ' नों बिलायनोनो नांखाया माथो आफा आंनो हरखायो बायो आं फैसा गैयाबा थाङालै आङो बिदि नङा आफा सोरनिफ्रायथो सोलोंदों नोंलाय फैसा नङाब्ला स्कुलाव थाङा होननो हो सोर फोरोंदों नोंनो स्कुलाव जानोल' थाङो नामा हो स्कुलाव फरायनोसो थाङो बे गैयि समावलाय आरो नोंनिफ्राय बहाथो हरनांगौ आफानाव बिहैनो हाया नोंनावसो खुस्रा गैया दा आफानावथ' दङ ना आफा सना जिद्दि खालामबाय थानो नाङा आंनियाव फैसा खुस्रा गैयिखायनोथ' नोंनि नोमफानाव बिहैदोंमोन आङो 10 थाखा 20 थाखासो जे हायो नोंनि नोमफाया आंखौबो रायनानैसो हरबाय माथो खालामनो आफा बुजिदो नोंबो नोंनि नोमफानाव फैसा गैयादां रागासो जोंबाय आरो नोंनि नोमफाया बे सानैसो थाखा फैसानि लानानैनो गोबां टेनसनाव दङ आरो आं बेखौ टेनसन होनो गोसो गैबावला आफा नोंनि बिफायाबो थाबा हरखायोना गैयादां बेनिखायनो हरासै थांदो थां आफा थां फैसा गैया जालायबाय आरो फैसा थाबाबो हरनो बाखायो नोंसोरो गथ'आ सर' जामारबायथ' फैसा नङाब्ला स्कुल थांनो नागिरला बिफानियाव दङमोन दां मानोथो हरनो बाखो दे बियो फिसालाय आरो बोरामनानै थांबाय दा मा खालामबावनांगौ दे बे लामा गेजेरावसो थावाबो जोबना होनो मोननांगौ ना हा बिफा दालाय मा खालामबावनांगौ जाखो मा खालामबावनांगौ जाखो होननायानोथ' दा खाथि खालायावबो दुकानबो गैया थाव बहा मोननांगौ जाखो दा स्कुटिखौबो नारना लांनो एथ' गोजान बोरै नारना लांनांगौ जाखो जोमै थाब नांदोंलै मिथिगौ ना देरहाया सालायनो बिनियाव होआसैना बिनिखायनो लामा गेजेराव खस्थ' मोनफैदों थाव जोबना होजादों औहाय ना देरहाखौ सालायनो होब्ला बेबायदि जानाय नङामोनदां बाला सावसो होदोंदां जोंखौहाय सालायनो होयैनि साव होखादों बियो जोंखौहाय बिनिखायनो लामा गेजेराव थाव जोबना होबाय सि दा मा खालामबावनांगौ दे नै माथो बिसोरसो हा मा जाखो लामा गेजेरावलाय मा गसंबाय थाखो ए होनद' दे नैहाय बालनि टाउनाव थांनो नागिरदोंमोन थावानो जोबना होबाय दा मा खालामबावनांगौ न'आबो एथ' गोजान थाबोबाय दा थांफिनोबो दा थाव लायनोबो दुकानानो खाथियाव गैया मा खालामनांगौसो जाबाय बा मालाय स्कुटि गोदान माला बायखोहाय जोमै जोंहा फिसाजोनो बायना होनायालाय बिबैया कलेज थांनो जों एसे बेरायनो फैदोंमोन थावानो जोबनासो होबाय स्कुटि गोदानानो थाव जोबलायनाय जायोहाय लासैनो सोरबा नोंलाय बहा थांनो नागिरदों आं इसानि फिसाला जाफुंखौ लोगो हमैनो बि स्कुलाव थांदों ना थाङाखैथाय जोंहानि फिसाला अखोराङाबो हस्टेलाव दंहैयोना बिनो जानो लोंनो एसेसो फैसा हरफानो नागिरदोंमोन आं ए दे होमबालाय औ दे नोंस्रा थांलायबाय थादो दा
जोमै बाद होदो थौदो थौ न'आवनो थांफिननोसै नों दसे आं दसे नारै नारै लांनोसै थौ दे नों नारग्रोदो होमबालाय आंनो फैसा हराखैना नोंसोरो फैसा थाब्लाबो फैसा गैया होनना थगायदों आंबो थांखाया दिनै स्कुलाव इयावनो जिरायना थाबाय थागोन आं स्कुल गनाय टाइम जाबा थाबायना थांफिननोसै न'आव माथो मोनदों हो ए जाफुङा माथो बेयावनो दङ हा जाफुं स्कुलाव थांनाया सोरखौ नेबाय थाखो नोंलाय ए आबैसो माथो ओइ आबै आंनि लोगो सासे फैगासिनो बेखौनो नेदों आं हाब आबौ जाफुं नोंहा लोगोआ दाबो फैयाखै स्कुलनि समानो जालायलांसिगोन माथो आबै स्कुलनि टाइमखौ जों मिथियोब्रा बेनिखायनोसो नेदों आं ओमफ्राय आबै बहा थांनो नागिरदोंमोन नोंलाय माबाहाय जाफुं आबौ आं नोंसानाव थांखादोंमोन नोंखौनो लोगो हमनो जोंहानि फिसाला हाथरखिनो मेथाइ जानो फैसा हरफानो नागिरदों आं नोंनि आखायाव ए हट आं हैगोन दे न बेखौ होना होदे राजा जागोन दे आबै आं हैगोन सिन्था खालामनो नाङा दे होमबालाय नों हैबानो जाबाय दे आबौ दे उपाय गैया दिनै स्कुल थांनो नांसिगोन हाथरखिनो फैसा हैनो गारिखौलाय मानो नारै नारै लाबोखो थाव जोबना होबायलै आयै सि स्कुटि सालायनो नागिरो थाव सोना लानो मोनथिया थाव जोब्बाय होननानै बिदि नारनानै लाबोयो थाव सोना लानो हायासै नोंसोरो सोखागौमोन दा जोंलाय थाव दुकानखौनो खाथियाव लोगो मोनासैबा हाग्राबारि गेजेराव थाव जोबना होनायालाय अबेयावलाय थाव मोननांगौ जाखो जोंलाय खुरियाफोर नङा माथो नोंसोरो थावा बेसे दं बेसे गैया नोंसोर नायना लाखानो हाया थाव सोना लाखानो हाया खुरियाफोर हर साबिया हर आंनि आखायाव हर दिनैनिफ्राय साबिया आंनि आखायाव थानांगौ गारिखौ लाबोदों आं आबै दैजिनो नोंसोर हौवा हिनजाव बेरायनो नोंसोर गिदिंनो नोंसोरनि थाखाय लाबोना होआखैमोन आङो हर साबिया गोख्रै हा आंनि आखायाव थाबालाय माथो जायोनो रावनिबो आखायाव थानो मोना साबिया हर आंनि आखायाव आं लागोन ना आं दोनगोन माबा आंनि आखायाव थाबा साबिया गोमागोन ना माथो होना होब्रा माथो जायोब्रा नोंबो गथ' गोरलै बायदि ओहो आंनि आखायाव थागोन साबिया मोजाङै मोजां बिनायावनो हरोबा हर नोंनि आखायाव दोननो आं गारिखौ लाबोआखै साबिया आंनि आखायाव हर जेब्ला आबै दैजिया कलेज थांगोन आंनि आखाइनिफ्राय लाना थांगोन जेब्ला कलेजनिफ्राय फैगोन न'आव दोनफैगोन साबिया आंनि आखायाव थागोन रावनिबो आखायाव थानो मोना साबिया गोख्रै हर आं होआ आंसो लागोन ओरैनोब्लाबो बे स्कुटिनि मोजां जानाय गाज्रि जानाय थाव जोबनाय थाव नायनाय गासैबो आंनि आखायावसो थाखागोन साबिखौ नों लानानै स्कुटिया माबा मोनसे हामा जाबानो फाहामनानै होगोन नामा सोर फाहामगोन आंसो फाहामनांगोन नोंनि आखायाव थानाय माने बयबो बिफैगोन नों हरगोन सोरबा सासे सालायनानै हामा जागोन जेब्ला फिसाजोआ कलेज थांनो ओंखारगोन कमप्लेनखौ आंसो खोन्थागोन आयै नै बियो हामा आयै नै बियाव बिदि गैया सोर नायगोन आंसो रायगोन आंनि फैसाजोंसो आं नायनांगोन बेनिखायनो साबिया आंनि आखायाव थागोन मोजां बुंनो रोंनाय बायदि मोनदों नामा नोङो हो मोजां बुंनो रोंनाय बायदि मोनदों नोंनि आखायाव साबिया थायोब्ला न'खराव एना एनिसो जागोन दिनै नोंनि आखायाव थायोब्ला गाबोन सोरांस्रि बिहामजोनि आखायावबो साबिखौ लुबैगोन अब्ला मा खालामनो नों लायोब्ला सोरांस्रि बिहामजो लानो लुबैया हो नोंसोर हौवा हिनजाव बेरायोब्ला सोरांस्रि ना हौवा हिनजाव बेरायनो लुबैया हो आरो माथो देरहा फिसाया दसे सालायना नायनो नागिरदोंमोन साबिखौनो होआसैबालाय नोङो आयु माइलानिफोरा मालाबानो नोंनो एरजाहैलायबायानो माबायदि मानसिथाय एफा मेगन गोसा जों जागा दाबसेयाव थांनो ओंखारनाय समाव थांथारनोसै समाव बिब्लाखि सोरबा मोनो नामा हट हट साबिया हट जोमै माखौथो मिसा मिसि एफा नांबाय थानो लुबैयोब्रा नोंलाय साबिया नोंनि आखायाव थानाय आइनि आखायाव थानाय मा एखे नङा हो आइनो आयै साबिखौ नोंनि आखायावनो दोन बिनि आखायाव थानांगौब्ला स्कुटिया 1 मिनिटबो रेस्ट लानो मोननाय नङा नहाय न नाङाबो मा आंनि गंसे स्कुटि बायनो हादों दुगियानो बारा नायबाय था नों स्कुटिसो बायनो हादों गारिखौनो बायना खिन्थिगोन आङो गारिखौनो बायना खिन्थियो ना गोजौ बिरग्राखौनो खारना खिन्थियो ना ट्रेनखौनो बायना खिन्थियो आंहालाय मा अजा बायदों एथ' हेमत दङब्लालाय दिनैसिमलाय मानसि गंसेखौनो बायना लानो हायाखै खुरियाफोरा हाथरखि नोंनि आइया फैसा हरफादों न बेखौ मेथाइ बायना जानांगौनो ओमफ्राय जाफुं फैसाथ' हरफाबाय आंखौ माला नायनो फैगोन बिसोरो बुंदोंना बुङाखै बिदि जेबो बुङाखैलै खालि फैसाखौल' हरफादों ओरैबायदि आरोना बिसोरो आंखौ हस्टेलसेयाव सोना दोनग'नो हानानै आंखौ नायनोबो फैयाब्रा बिसोरो आं थानो बाबायलै हस्टेलाव मिथिगौना हस्टेलाव एसेबो फ्रिदम गैथाराब्रा एसेबो गैथारा गोसो बायदि दसे उन्दुनो सानब्लाबो उन्दुनोबो मोना ओंखाम गारबाबो रायजायो माबा मोनसे एसे टाइमावबाबो रायजायो ओंख्रिफोरखौबो मालाबा नांदेरगौ होनब्लाबो मोना मालाबा बेदरफोरखौबो दरदै जाबावनो सानब्लाबो मोना ओरैबायदि बाबायब्रा हस्टेलाव फरायनो दसे बादों होनब्लाबो गवाब्रा आं जे थानो बाबायलै हस्टेलाव नोंसो हस्टेलावनो थाबाय थादों थानांलालै नोंसा मामा बाबानाव फन हरनानै बुंहरदो लांफैदो होननानै बुं
सानैजों थांलाय फैलाय खालामबाय थागोनब्रा आंबो हारसिं जाखायोलै फैबाय थानो होद नों हस्टेलाव थानो नांलालै नों न'आवनो थादो सानैजों थांलाय फैलाय खालामगोनब्रा सानैजों ओइ जाफुं आंबो थानो गोसो गैमालालै नोङो दिनैनो थांनानै आइखौ बुंहै दे जोंहानि आइखौ बुंहै अख्रांखौ लायनांसिगोन हस्टेलनिफ्राय अख्रां हस्टेलाव थाला होनना बुंहैदे नोङो दे जागोन दे बुंहैगोन आं दे बिदिब्ला स्कुलाबोथ' गबायलै थादोलै नोंबो आंबो थांनोसै दा न'आव थांनानै ओंखाम जानानैनो नोंस्राव थांगोन आं बुंहैगोन दे आं नोंखौ गाबोनो लायनांसिगौनो अख्रांखौ हस्टेलाव थालानो बियो होननानै खोन्थाना हैगोन दे आं जिंगादासै बुंहैमार दे बावनो नाङा आं थानो बाबा हस्टेलाव